खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बंसि जरा आरो मंगला जरा गामिनि 4.5 किल'मिटार गोलाव लामा आरो दालांखौ बानायनो लाइखुन्थिया गायसनदों एमपि जयन्त बसुमतारिया। नागालेण्डनि 19थि गोदान जिल्ला मेल'रिखौ गिबि मन्थ्रि नेभिउ रियुआ बेखेवबाय। मणिपुराव 9 मावबादिजों लोगोसे हाथियार बोखांनो हादों। बास आरो ट्राकनि सौग्रावलायनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो 10 जखम। निउ बङाइगाव रेलवे स्टेशननि थाव पाइप लाइनाव अर नांदों। मार्केरिटा हस्पिटालनि साखाथियाव सासे डक्टरखौ गाग्लोबदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरानि बंसि जरा आरो मंगला जरा गामिनि गासै 4.5 किल'मिटार जानथायनि लामाखौ बानायफुंनो थाखाय लाइखुन्थिया गायसननानै होयो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारिया। मख'नो गोनांदि बे जायगानि लामा आरो दालांफोरा गोलाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै दङमोन। बैफोर गोग्लैसोनाय जायगाफोराव हान्थामेला जौगानायनि फारसे खामानि मावनो गोबां दंबावो। गमामायैनो बे खामानिया मावफुंजायोब्ला पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाया गोजोनगोन। बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन इउपिपिएल दोलोनि प्राइमारि आरो ब्लक लेभेलनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नागालेण्डआव गोदानै सोरजिजानाय 19थि जिल्ला मेल'रिखौ सनिबारखालि गिबि मन्थ्रि नेभिउ रियुआ बेखेवनानै होबाय। मेल'रिनि गेवलां फोथाराव बेखेवनाय फोरबो खुंनानै सनिबारखालि गिबि मन्थ्रि नेभिउ रियुआ बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि 2 नभेम्बर खालि नागालेण्ड सोरखारा मेल'रि जिल्लाखौ फोसावदोंमोन। आथिखालाव नागालेण्ड रायजोनि खुंथायारि जिल्लाया बेजों गासै मोन 17 जाहैबाय। बे बेखेवनाय फोरबोखौ मेल'रि जिल्लानि जिल्ला बेंगिरि माथुं तावांआ मासि दैदेनदोंमोन। मणिपुरनि दाब जिल्लाफोराव रैखाथि हान्जाया गोख्रों अपारेशन खालामनानै गासै 9 मावबादिजों लोगोसे 2 राइफल, थरबा इम्प्र'भाइज एक्सप्ल'सिभ डिभाइस बोखांनो हादों। मणिपुर पुलिसआ केएसएफनि गासै 6 केडारखौ सोनाब इम्फल जिल्लानि लामसां पुलिस थानानि सिङाव थानाय कौट्राक माखा लेखाइ सर्सनिफ्राय खादों होननानै टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। बेनि अनगायैबो इबुडु खौब्रु लाइबुं ओनसोलावबो अपारेशन खालामनानै गंसे मेगजिनजों लोगोसे .303 राइफल आरो गरजि गोथां गुलि, गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे एसएमजी आरो गरजि गोथां गुलि आरो गरद' खालि थथा बायदि हाथियारफोरखौ पुलिसआ जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो सानजा इम्फल जिल्लायाव गुबुन मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों G5 अर्गानाइजेशननि 2 केडारखौ हेगां पुलिस थानानि सिङाव थानाय कमिउनिटि हल सेरनि आसान वीके मर्निं लेखाइनिफ्राय खानो हादोंमोन। गुबुन फारसे टेंगनफाल जिल्लानि एमआरएस पुलिस थानानि सिङाव थानाय मोन्नोम गामियाव गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया गासै थरबा आईईडी बमा जब्द खालामनो हादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय आजारायाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाब्रथाया बास आरो ट्राकनि सौग्रावनायाव जादोंमोन। बे जाथायाव सासे सुबुङा जिउ खहा जानायजों लोगोसेनो गासै 10 सुबुंफोरा गोब्राबै जखम जादोंमोन। जाब्रथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बासनि हेन्डीमेन मनिहुर रहमान होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला AS 17B 8779 नम्बरनि बासआ धुबुरीनिफ्राय गुवाहाटीसिम थांबाय थानाय समावनो ट्राकजों सौग्रावदोंमोन आरो साखाथियावनो थानाय फांसे गिदिर बिफाङाव सौग्रावबावदोंमोन, जायजों गारिनि सिगां बाहागोफ्रा गोबाङैनो खहा जादोंमोन होननानै मिथिनो हादों।
बबेखानि बास आरो ट्राक गंनैबो गारिनि ड्राइभारा जाब्रबथाय जानायनि उनाव जाथायसालिनिफ्राय खाबु लानानै खारखोमादोंमोन। बे समाव पुलिसआ खारखोमानानै थानाय सानैबो ड्राइभारखौ संदाननो राहा लानाय जायो। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव थानाय मोनसे थावनि पाइप लाइनआव सनिबारखालि हरखाबै अर नांदों। बे जाथायनि उनाव जायगानि खुंथाया बे गिख्रंथाव अर नांनाय थासारिखौ गोख्रैयैनो होबथानो थाखाय राहा लानायखौ नुनो मोनदों। बबेखानि अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो अर नांनायनि गुबै जाहोन आरो रेलवेआव जायखिजाया रोखोमनि गिख्रंथाव जाथाय जानोबो हागौ होननानै सन्देह खालामदों, जायनि थाखाय दासान्दि गोख्रों नायबिजिरनो जागायो। बेखौबो मख'नो नांगोन दि बावैसो सिगां 2 फेब्रुआरि खालि हजाइ जिल्लायाव थानाय लामदिंनि हरुलंफार ओनसोलाव थानाय चार्च रडनि जोबथा कल'नियावबो गिख्रंथाव अर नांनानै गासै गंब्रै रेलवे क्वार्टारफोरा सिलिंखार जादोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों। मार्गेरिटा सिभिल हस्पिटालनि साखाथियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जानायनि खौरां मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे आइजोआ नखरनि जेंनाखौ लानानै सासे गायनोकलजिस्ट डक्टर सैलिक्स आलमनि सायाव गाज्रि गाग्लोबदों। रिपर्ट बायदिब्ला माखासे दाननि सिगाङाव डक्टर आलमखौ गोबां दान सिगां जगुन मुंनि देहा फाहामसालिनि सासे हिन्दु आइजो मावख'गिरिजों खारखोमानायनि दाय होदोंमोन। आइजोनि नखरा अजद होदोंमोन दि आइजो आरो आइजोनि खुरमाफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दंमोन, जायनि जाहोनाव डक्टरनि सायाव हिंसायारि जाथाया जादोंमोन होननानै मिथिनो हादों।